जय हिन्द खुलुमबाय मेडामखौ आङो शिलं लानानै फैदों बेनिफ्राय ओरैबायदि दुखुनांथाव आं खोन्थागासिनो दङ मेडामा शिलं नुफेराखै बरापानि नुफेराखै बेनिफ्राय आं बरापानिसिम लाबोदोंमोन बेनिफ्राय आङो थौ बेफोरबायदिब्ला शिलंखौ आं देखायथारनोसै बेनिफ्राय शिलंआव हरसे थानानै थांनोसै बेनिफ्राय ड्रेसखौ नुदोंना मेडामनियाव दखनाल' मानसिफोरा मैयाफोरनि भिडिअखौ नुनानै गाज्रि मोनदों जानो हानाय बाट मैया गरमनि थाखाय मेडामा दखना गाननायासै आरो मेडामनियाव दखनानि अनगा गुबुन ड्रेस गैया बेखौबो नाय सटसआवबो बेनिफ्रायनो नाय जिन्स पेन्ट बोराय बिनानावनिखौ गानहोथ'दो बेनिफ्राय दा नोंथांमोना बुंनो हागोन आरो फंबायमोना बाजैनो बेफोरबायदि ड्रेस बायना हो बेफोरबायदि ड्रेस बायना हो दा आङो शिलंआव बाजैनो ड्रेस बायना होनोब्ला जोङो रुमनिफ्राय जालानिफ्राय सिमला थांनोबो बे दावधारा लोक्षि बाजार थांनोबो बाजैनियाव ड्रेस गांसे मोजां गैया बाजैया अनलि दखनाल' कलेजावबो गथ'फोरखौ फोरोंनो थांनायाव बाजैया दखनासो गानो बाजैनियाव जानला मोनला ड्रेस गैया दे बेनिखायनो सोरबाफोर मैयाफोरनि भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनदोंब्ला जों माने निमाहा बियो बाजैया दखनासो गानखायो उपाय गैयैयाव बेफोरबायदि ड्रेसजों ओंखारनो गोनां जादों सटसआवबो बेनोल' आंनियाथ' जागोन सेंग्रा मानसि आंनिया 5 बोसोर जुथायाबो 5 बोसोरालागै सोलिगोन नाथाय बाजैनोथ' एसेबाबो मोजां होनांगोन ना बेनिफ्राय बेजों लोगोसे पुलिस बाजारखौ बाजैनो देखायनोसै पुलिस बाजारबो नुवाखै हा शिलंखौनो नुवाखै जाहैबाय बाजैया बेनिफ्राय गाबोनो सेरापुन्जि लांनि बाजैखौ बेनिफ्राय नोंनिफ्राय गोबां भिडिअ नांगौ दा फरायनायनि बागै सोलोंथाइनि बागै मालानिफ्राय होनो एसे रेस्ट लानानै साननैसोनि उनाव बाजैया गावनो बुंदो फरायनायनि बागै माने सोलोंथाइनि बागै गोबां भिडिअ होनांगौ गथ'फोरनो मानो होनोब्ला जोंखौ गाज्रि बुंग्राया बुंबाय थागोन जों बेफोरखौ साननानै लाब गैया जाय जोंजों लोगो जाय जोंखौ मोजां मोनो जों बिसोरजोंसो थागोन नालाय माने गाज्रि मोनग्राखौ जोङो मोजां मोनहोनोबो हाखाया बेनिखायनो मोजां मोनग्राया जोंखौ बाजैबो होनना माथोगोन आदाबो होनगोन आगैबो होनना माथोगोन मिथिबायना जोङो हानायमानि जेसेबां हायो आङो जानला मोनला ब्लग लाबोनो साना मायबा मोनसे ब्लगाव मोजां माबा थायाब्ला बेनिखायनो आं ब्लगबो बानायाखैमोन उपाय गैया दा बाजैनो माबायदि ड्रेस बायना होनांगौ प्लिज अननानै खोन्थाहरजागोन मा टाइपनि ड्रेसा समायगोन बाजैजों नांगोना ना ड्रेस बाजैया मालाय थौ बायनोसै बायनांगोन ड्रेसानो गैया गैमारालै दुखु मोनलायलाङो आं गांसे गैया अनथावथावनो नै नायो बिशालनि 150सोनिल' थौ लासै लासै थौ थांनि जों शिलं देखायनि बाजैनि बिनानावखौ नांगोन होनना बुङोना सेंग्राफोर बाजैनि बिनानावा बेनो नायना ला मोखांखौ खनसेथ' आरो आं मोखांखौ खनसेनो गोनांबा सेंग्राफोरा फाग्ला जालांगोन बाजैनि बिनानावखौ फेसबुकाव फल' खालाम दे बाजैनि बिनानावखौबो लाबोदों आङो बेरायनो बेनिफ्राय बाजैनो बिनानावनि ड्रेसखौ गानहोदो पुलिस बाजार मोननोसै खोनाबाय बोरै मोनदो शिलंआव मोजां मोनदों भिर जायाब्ला बाजैया बेरायनो मोनफेराखैलै जेबो जायगा एसे देखायलांबाय थानोसै ओरैनो पुलिस बाजार मोनथारनोसै खुसि मोनलायदो आरो इयो पुलिस बाजार लाबोनायखाय खुसि मोनलायदो पुलिस बाजार नुसिगोनखाय पुलिस बाजार नुसिगोनखाय खुसि मोनलायदो बियो
दोनों बन जाएगा এগুলো আপনি পুরো সিনাম দেখেন এতটা लामानिफ्राय सबायनानै सेंग्राफोरजों रायजागोन ना दामखौ बुंयो लामायावनो बायजोबो मिथिबायना लामानिखौ आरो मोजांबो सेकेन्ड हेन्डसो बेयावनो बायजोबो मानसिफोरा लामानिफ्रा गैया बाजैनो गांसेबो मोजां ड्रेस मोनासै मा खालामबावनो पुलिस बाजाराव पुरा नागिरजोबबाय माबायदि गानहोगोन माखौ लागोन हा मिलायहैनो हायासै आं गांसेबो मोजां ड्रेस ड्रेसालाय गोबां दामि दामि दङ नाथाय जांलाब जुंथाब मायबा मायबि फाख्रा फुख्रा माखौ गानहोगोन माखौ गानहोगोन माखौ दोनगोन गैयालै दखनायानो साबसिन बाजैनि थाखाय दखनायानो बेस्ट दामि गानो खमि गानो दखनायानो बेस्ट हायाखै आं हानाय नंला आं इमान दामि दामि दखानाव नायबाबो खामानि गैया माने माखौ गानहोगोन देलायनि ओरैबायदि दामि दामि बेफोरो चाइनानि गोजानो बेफोरथ' चाइनानि गोजानो दामि दामि ड्रेस दङ नाथाय मा खालामनो दामि दामि ड्रेसनि माखौ गानहोगोन माखौ दोनहोगोन बाजैनि थाखाय जाया उफाय गैया दखनायानो बेस्ट जोंनिया ना दखनाखौनो बिदन बायै बायै होगोन उफाय गैला आरो अब्ला बेखिनियावनो फोजोबथ'नोसै जय हिन्द।